खुलुमबाय नै दिनैनि भिडिअ आं खांख्राइ सोखानानै लाबोदों। खांख्राइफोरखौ जन्दिसफोरनि थाखायबो जानांगौ जायो, ओंखायनो सोखानानै जानांगौ। नायलांबाय थां मादि बनायो। बिजिरखौ बेयाव देसिगोन, ओमफ्राय मेजेमखौनो बेयाव बेलेग दोनसिगोन। जन्दिस आरो गोलोन्दैफोरनि थाखायबो जानांगौ जायो। जोंखौ बिदि खालामनानै जाबाय थायो। जानोबो गोथाव मोनजायो। दोनो दैखौ देग्रोना लानोसै। खांख्राइखौ जि गिदिर गिदिर थारनै मेजेम गोनां। बिदि बनायनानै जा खांख्राइ मोनबा। बेखौ खांख्राइ सोखानाय होनना बुङो। सिगांनि मानसिया जासोयोमोन, दानिया जाबांला। जोंहाबो हले जाबाय थायो बिदि। जन्दिसफोरनि थाखाय मोजांखाय आरो गोलोन्दैफोरनि थाखाय मोजांखाय जाबाय थायो। नोंसोरबो नायना लानानै बनाय जा। मोजां देना लानांगौ खांख्राइखौ। देनानै दोननानै सोबानो जाबाय। नै दायो देखांबाय। देखांनानै बेखौ सेबना लादो आरो होमबाना मेजेमा ओंखारसिगोन। देखांबाय। दायो फुदुंनोसै। हालदै होआबाबो जायो, बे गोमोखाखाय। दायो संख्रि होनोसै। खनसे नायनोसै माबायदि जायो। खांख्राइ सोखानाय होनो दे इखौ। नायनोबा नाङा, नायबासो सोलोंनो हायो। नायनानै मोजां बनायना जानो हायो। रोंखायो होननानै साननाङा। खनसे नायबावनोसै। मोजां जाबाय एबारनो। खांख्राइ सोखानाय होनो।
दसे खोबना बुंनोसै गोबाव रुनांगौ खनसे नायबावनोसै आं दसे रानबावनांगोन दसे रानबावनोसै नै मैं आज केकरा चाटनी बनाइছোঁ देই চাই চাই বনাই খাওক কেকৰাটো কামুৰিও খাব নালাগিব এনেকুৱা বনাই খালে হ'ল এতিয়া উঠালোঁ মই मोजां जागोन दा जानो नायनोसै गोथावानो जादों आलु गोसानो गोथाव जादों नोंथांमोनहा बिदि बनायनानै जा मालाबा दे दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो उननि भिडिअ'आव बेलेग बनायनाय लोगो मोनगोन एसेनोसै